दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों No.1 गुन्दि। बेयो मोनसे बर' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बिथांमोननि चेनेलनि बे भिडिअ लिंकखौ बे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। बेयाव गुबै आर्टिस्ट महरै दङ देबराज ब्रह्म, रिता ब्रह्म, लासित बसुमतारी, जोंमा नार्जारी, सानसुलि बसुमतारी, भबनि ब्रह्म, सोरांबिर ब्रह्म आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि सिक्रेट डिरेक्टरआनो जादों भबनि नार्जारी आरो बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बwisagu नार्जारी। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि FB फिल्म नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो आंनि बे वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो जइन जानो हागोन आरो नेक्स्ट भिडिअनि